যতन खुलुमखा তিনি কাইসা বিশেষকে কাজে ককচারমং প্রেস রিলিজ মাখলাইকা जों जत साइमानो चिनी ताखक कनुई बांग्लादेश रमजागुई तंखा आबो आन एलाकानि क्लायो आश्रमबादी एलाकानि बरो थांनाय 27 फेब्रुवारि 2021 बरो रमजागो बरो डिटेल आं खबर नाखा बरो केस नम्बर अंखाय 45 केस नम्बर आबो श्रीमंगल PS अंदर क्लायो मौलवी बाजार डिस्ट्रिक्ट आं आरोनि MP बाय आं डाइरेक्ट कक सलायखा MP बो मंखाय आब्दुल रहित आरोनि लोकल MP मौलवी बाजारनि बांग्लादेश ते आं लेटेस्ट खबर नाखा चिनि ताखु गनै थांनाय 27 तारिख फेब्रुवारि रमजागमनि चिनि बरं गोनां राजीव देबबर्मा लेट सुरेश देबबर्मा तेखरक्सा गुरुपद देबबर्मा लेट जोगेश देबबर्मा बरक पारा विद्याबिल चम्पाहावार PS खोवाई डिस्ट्रिक्ट बरक आने एलाकानि बरक लायो बरक आरो वाइसा वाइनिया आगे थांगो बरक बरनि डिटेल डकुमेन्ट बरक बर्डार गान्दार दंगो आं बरक पारा थांखा बरक बरनि आधार कार्ड भटार कार्ड फुनुगुई बरक थांगै आरो नि बागान राव थांलायो आरो बर्डार एरिया गो कासे बागान दंगो चिनि बरक नि स्पेशली आरो लेबु आरो बागान दं आरो बरक थांलायो माजे माजे आजरागो बरन हठात खलायै बांग्लादेशनि पुलिस फैयै बिरियारक बरमज्लां थांखा किन्तु फिया बरक पुलिस माने BSF नाव साइड थांमानि बरक गेटि पारगि थांगो किन्तु फियाबा हठात फै बरक बरन बांग्लादेश रक नि बिडियार बरन रमज्लां थांखा बरनि दुसिंका बनंखा बर पासपोर्ट सारातलां थांखा बरक किन्तु माहाय बर्डार गान्दारो जों साइबानो जोंनि आधार कार्ड रक जों फुनुगुई बा आई कार्ड फुनुगुई BSF रक लाइर हौ जों एक दुंगा तबर जों फाइ पायो ओमायखे आरो प्रेक्टिस रही दं माने किन्तु आ दिन बरक बलाय दुर्भाग्य बरन हठात थैबरक फाइ रमज्लां थांखा बर कुनु दुस्कुरै बरन हठात थैबरक फाइ रमज्लां थांखा बर कुनु दुस्कुरै बर कुनु सिखाव गिया दागाय दिया बरक गाहाम जों जत साइमानो फियाबा अब कान्ट्रि टु कान्ट्रि उमनि बागै बरन केस बरक रिरिखा बरक बिना पासपोर्टै बरक फाइमानि बागै बरकनो एरेस्ट लायखा जों अनेक चेष्टा खालायखा उसोंगो आं खबर माखा जे बरक रिलिज सोंखा ताक बर रिलिज जेल हयतो बर रिलिज खालायजागै ताक बरक थानाबो चबि थांजागौ इनके मतो कान्ट्रि टु कान्ट्रि डिफार दं माने आं दिल्ली कक साहका ते बर लोकल MP बाय सालायखा आबामा जों जाक सामं थांनि दंगो दिनै राजीव बाय गुरुपद बर यकफानो बरनो ताबो रिपाट्रिएशन तय फैनो बागै ताबो अब कान्ट्रि टु कान्ट्रि बा अब जों दिल्ली कक साइ दंगो आंने चिठी सुइखा ते चिनि मुख्यमंत्री चिनि बिप्लब देब बनबो आं साका जों बनबो चिठिखा आं जाते बरनो इंडियन एम्बासि ते नि बांग्लादेश एम्बासि दिल्ली गो दंगो बरबो सालायै बरनो जों फिरावनो हानाय बरक यकफानो बरनो ताबो बर रहजायखौ बरक आरो श्रीनगर पुलिस स्टेशन बर ताबो पुलिस नि यागो बरक गचाय दं आबनो जों चेष्टा खाय दंगो दरकाना हांख्लाय आं जेफोन थांनाय आं वानसक दंगो फियाबा आं बनो कयो सिनि बरक रक गोबांमा बर्डार एरिया गो बर हाके थां फाइंलाय दंलायो फियाबा जों वाइसो दुर्भाग्य चिनि आरोनि बांग्लादेश बिडिआर रमैतलां थांगो फियाबा बर कुनु बुतक खायजा गैया आं खोनाखा आं आरोनि लोकल MP चिनि बरं मोनां आब्दुल रहित बरं सोंखा बर कुनु टर्चार खायजा गैया फियाबा आइन मते ल अफ द लैंड बरन बांग्लादेश मते बरनो ताबो पुलिसो बरनो नाय दं बर कुनु एरेसिया बर पुलिस थानाबो बर माटंगो इनका अब तबनि बागै प्रोसिड्यूर चलै दं आइन कानुन मेंटेन खालायै सब किछु नियम कानुन
palai जों बरनो तबना बां चेष्टा खायदों अब आं खागाव तिरिचिन बराव दं ओमहाय गोबां मा बदार एरियागो ओमहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों ओमहाय जाहाथे भबिष्यत निया जात जों ओमनो मानायनाय जोंनि राजीव देवर्मा ते गुरुप देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुति दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै ओंके आं खागाव ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो तिप्राव फिरक तबनाय जोंनि भारत जों फिरक तबनाय अबनो तिनि आं मा साख्लायो जों डिटेल बरि रिपर्ट आं नाखा ते बरनि गोबां चेष्टा खायदों अब आं खागाव तिरिचिन बराव दं ओमहाय गोबां मा बदार एरियागो ओमहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों ओमहाय जाहाथे भबिष्यत निया जात जों ओमनो मानायनाय जोंनि राजीव देवर्मा ते गुरुप देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुति दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै ओंके आं खागाव ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो तिप्राव फिरक तबनाय जोंनि भारत जों फिरक तबनाय अबनो तिनि आं मा साख्लायो जों डिटेल बरि रिपर्ट आं नाखा ते बरनि केस नाम्बार आं नाखा ओंके आंनि खरसा बन्धु दंगो बांलादेश बनो आं अब तुइ जजो खाय दंगो बनो आनो निनि आरो एमपि नि फोन नाम्बार एमपि नि एड्रेस ते आं खानाखा तिनि आब्दुल रहित बबेलाय पावरफुल एमपि ते बो पार्लियामेन्ट नि आरो बांलादेश पार्लियामेन्ट नि बो चीफ व्हिप आबो हिमां खानाखा अब आं खागाव बरक दायथिनि यगनाय जत्तनो आं कयनाय जाहाथे बरन बागै जों सुरिलायनाय ते जे मानसाक जों बरन फेमिलिनो जों साहाय्य खालायनाय हामबाय तामुसो जरा बरकनि नगजाराबो सामखाने गरै माबाय आजिमुरन फिसा प्रब्लेम थानाय हास्ते हाबांखौ फिसा सोबासो दमा हासो आं खागाव आं बरन साहका जे निरक नांहांखे लोन टन बागै एप्लाइ खालायदि आं बरन साहनाय ते आंनि बरन बिसिंतै आं बरन खबर नाय बरक फायखांखाय बरन जों जे मानसाक जों जोंनि सरकारनि साहाय्य हयते आं रिना मां चेष्टा खाय दंगो ओंके बरन नखुंदाव बहायनो जोंनि लकालनि हयते थाङै नायैखा ओंके बर असुक असुबिदा गैया बरक असुक आं नाय माने असुक गरिब अंश गैया आफानो जों बरक जे बरक दा गोदोमा मास बरक एबसेन्ट दंमाने बागै अबयस्य परिबाराव किसा कस्त दंखाना ओंके बरक फायखांख्लाय आं सालायनाय जे मानसिया बरनो बाहायख्लाय जों सरकारनि तरफ थेखे आंनि डिपार्टमेन्ट तरफ थेखे बरन सुबामा आं नायनाय